Hello लोगोफोर खुलुमबाय वेलकम टू माय यूट्यूब चैनल आं चैनलाव नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे बरायबानो जाबाय खावलायखौ मोनसे गिदिर नुदों आरोना आङो सेमटारप्रेस जानानै दङ जोङो बेरायहैनो नागिरदों सिख्लाफोर गोजा आरोना ज'नो ओमफ्राय आंनो दा भिडिअ हमनो हागोन मालाय ससमा गानलायखाबाय हनै सानग्लास गानलायखाबाय सान्दुं दुंना बिराद गोसानो ओमफ्राय लावगिल'थाव थांगोन आरोना जोङो थांबाय थानोसै दायो सान्दुंआ बिराद गोसा आरोना थांनोसै जोङो दायो फैदो नोंसोर थांग्रोदो दै थांबाय थानोसै जोङो लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय बिराद इन्ट्रेस्ट जागोन आरोना बयबो नायलांबानो जाबाय थांबाय थानोसै जोङो दायो ओमफ्राय लामाया माबा आरोना गोजौ गाहायथार बिरादनो हाजो खाथि मोनबाय आरो जोङो दायो ससमा गानलायनानै लादों नै आङो माने बिराद बाला हाबदों आरोना दहायो जोंनि सिगां दामफार फैबाय दंमोन ओमफ्रायो आं गानाखैमोन ससमाखौ ओमफ्राय बेनि थाखायनो दामफारनि थाखायनो गाननांगौ जाबाय आं ओमफ्राय जोङो दा थांगासिनो आरो नै गोरलैहाय केमेरामेनखौ नै दंफांबारि बिराद मोजां आरोना बेयाव थान्दा थान्दानोलाय थान्दानो नै जथि बिथाङा मा जानो नागिरदों लिप बाम स्कुटि सलायना बेना गुस्थि रानखांजोब्बाय खम स्पिड सलायदों बियो गुस्थि रानखांलायनाय गुस्थिनि अबस्थाखौ देखायलाय एसे गुस्थिनि साजायनायलाय जायो जाजोब्बाय इसोरो इयाव मा जाफैखो जेनेबा मानो लाखिफैखो इसोरो माने इसोरो फट' साफायनो नागिरदों आरोना जोङो फट' साफायनो नागिरदों इयाव 20 बोसोर जाबाय दाबो बेनो बे साला नोङो सन्जु इयो 20 बोसोर 21 जाबाय दाबो बेनो बे नुवाखै 22 खोनासं नै बेसे बोसोर जाखो सोरबा दा गोरलैसो सानलायबावगोन नङाबा नङाब्रा आङो बेखौ थेंगोनानि डाइलगखौसो होदों माबानि हाबायाव दालाय इखौ 20 बोसोर जाबाय दाबो बेनो बे होनलायनाया सन्जु नोंसा गुमैया थेंगोनाया साजाया नै हासुनानै खारबोदो दासो ओइ दंफाङाव एब्रेनानै हासुहैदोंमोन इयो दासो खारबोदो नै नाय पस्टखौ है साला देखायबाय खारबाय दायो बेलेग लकेसनाव मोनफैलायबाय गोजाननिफ्राय बिराद मोजां नुहुरो आरोना थुरि बिबारखौ ओमफ्राय खाथियाव फैबा नायलाय माबायदि रेरें थेरेंसो नुयो मा माथो जानो ब्लग लायाबा नै इस्रा फट' साफाय जानो फैग्रायानो स्कुटिनिफ्रायनो ओंखारनो बाबासोबायदां इयो साफायानोहाय साफाय गैया बियो ना नों जाहैदोलै केमेरामेन बरिया नुखायोलै सिनारिखौ साफायदो नोंसाबो बाहागो लाहैदो दा नङाबा सुनजुलाव गिल'थाजों होजानाय नङा नै बेयाव मेथाइ दङ नै बेखौ आङो स्कुटिया ओइनि खनथिमानि जानाय बे जानाय लोंनायावसो बेस्थ' जानो नागिरदों होनलाय बारा फटक माबानि गैया नामा हर नायनि नै आं नुनो हागोन नै महरखौ नै आं माबायदि लादो टुक नै सासेया दास्लेख्लेबनो नायलाय हाजोआव फैनायाव बेयो बिदि अबस्था जादों आरोना जोङो दायो जानोसै बेखौ नायबाय थाला बुंबाय थाला जानोसै आरामबो खालामसै कारपेट लांबायनो सासेया बहायनो जों थांसै बेयाव दा जाहैनोसै नै
जाग्रा लोंग्राया बेफोर नङाबाथ' जाखाया नालाय जानोसै सामथाइ गैया इयावनो जानोसै जायगा नागिरना मोनाखै जोङो जानो थाखाय इयावनो जानोसै मोजांनो मोजां जिरायना जानाय बायदि जायाना सुख सान्थिनो बोखो जाला लोंला खालामनोसै देलै इयावनो जाबाय जानोसै जोङो दायो मेंबाय बैथिं सोरबा गथ'फोर दंफैयो बोरो बाइक लानानै सोर हिराबुथि गथ'फ्रा सामथाइ हाबजोब्बाय नै आयौ नै मा सामथाइ नैयो नै मबाइलाव नुलायबावखिसो जानोसै जोङो दायो ओइ फैदो नङाबा नोंसिनो होला जों जाजोबनोसै माखासेफोर गैला दाहायसो उनावसो नोंसोरो गाबख्रावबाबो मोनजानाय नङा मिक्सारा गोलैबाय आं देखायनो दोननाय एफा गोथाव जानो नागिरबाय नै गोलैजोब्बाय आयै नै गोलैजोबखाबाय आइ गैखाला नायलाय गोथाव मोदोमगासिनोमोन गोलैजोब्बाय मिन्थिया आखायाव खादेरनो नामा जाग्राया बेलेग मोदोमजोबदोंना गोथावनो नै गोलैबाय छी मा खालामबावनांगौ गोलैनायखौ जागोन गोथाव मोदोमखादों आरोना बेसरा ओमफ्राय फार्स्टआवनो साल गोलैनानै होबाय जायै जोङो जाजोबसिगोन नै इयावबो दङ एसे मोनजादों इयो आसार नागेर मोनजाबाय दा आलौ गोसा मोनदों नोङो मा सायो थाइजौ नङा इयो नारें बिगुर नारें नोंना थाइजौ ना आखाइ आलौलायदों नै आंना आखाइ मानो आलौदों दहायनो माबाया औवाया दोलादों नैयाव औवा नांनानै दोलादों ओंखायनो एसेयानो आलौदों नैबेयावहाय थुरि बिबारा ओरैबायदि मोजां बारनानै दं आरोना लोगोफोर नै जि ओमफ्राय मबाइलाव बारा नुवाखै बेवहाय ओमफ्राय मोगथाङाव ओरैबायदि मोजां जानानै दं माने गुफुरनो फुरा मोजां नुखायो आरो गोजाननिफ्रायथ' बिराद मोजां नुयो बिराद मोजां नुदों भिउखौ इयावहाय ओमफ्राय मोननैसो फट'खौ लाना फैनि माने लानानै होनि ओइ गोजौनिफ्राय ओंखारख्लायदो जोङो ओमफ्राय सानैजोंल' आरोना ओमफ्राय बेलेगफोरा बैथिंजाय साफायगासिनो ओमफ्राय मेंलायलायबाय आङो माने गोजौनिफ्राय ओंखारख्लायबोनानै हां थोनो मोनदो दायो इयावहाय जोङो लानो आरोना गायत्रिजों आंजोंहाय फै बैयाव ना फै बिराद बरिया नुदो इयाव दायो लानि लोगोफोर लानो फैबाय आरोना जोङो बेवहाय नै सानैजों माबायदि अबस्था फैदों दिनै बिराद दुलि गोजा माने बै ससेयावहाय दुलि नङा बाला गोजा ओमफ्राय जोङो बेवहाय लानो फैदों दायो लानोसै मोजां नुदों बिरादनो मोजां मोनोना गोसोखौ बिदि नुबाथाय बरिया मोनो गोसोखौ माने आरो हाजो खाथिना फ्रेस मोजां नांदो आरो दा एसे बेलासिबो जाबाय मोजां मोनदों आरोना गोसोखौ दायो ओमफ्राय मोननैसो फट' साफायनानै लानोसै जोङो बिराद गोबाव जाबायमोन साफायनोसै जोङो दायो बरिया नांदो बार थान्दानो साफायनि लोगोफोर दायो ओइ सामथाइ गैया बेयाव मोजांथार जनो ओमफ्राय जोंहा अबे जराव साफायदोंमोन खोन्थानि आङो नोंसोरनो जोङो बै जराव साफायदोंमोन आरोना ओमफ्राय बिनिफ्राय फैबाय जोङो ओमफ्राय इसोर सानैया इयाव दङ ओमफ्राय आरोबाव गोजौआव दंहैबावो आरो खोन्थाबावगोन ओमफ्राय फनमानि नुखाबाय दहायनो खोन्थालायला बेखौ आङो चलो हाबि जाना बोरैगा मोनाबाय आरोना दायो थांबाय थानोसै जोङो मोननैसो साफायनानै
फैबाय आरोना जायगानिफ्रायहाय सानैजोंल' जोङो सानैजोंल' थांदोंमोन ओमफ्राय बिसोरो बेलेगथिं थांदोंमोन नालाय ओमफ्राय जों सानैजों ओरैजाय बेलेगथिं फैबाय नायखुमानानै सिरि सिरिनो ओमफ्राय बिसोरबो दासो फैदों आरोना ओमफ्राय जोङो थांनोसै दायो नुवाखैमोन बिसोरो ओमफ्राय जोङो थ'इथिं नाहरनायनि माबायदि होननानै नायफैबाय इथिंसो ओरैबायदि थुरि बिबारा बारना दंना मोजां नुखादों गुफुरनो फ्रेस फ्रेस मोजां मोनदों आरोना एसे मोनासिबाय मोजां मोनमारदोंना थान्दानो बोरैबानो बोरैबा मोजां मोनदों आरोना दायो जोङो मानखोनानै थांफिननांसिगोन खस्थ' मस्थ'नो दहाय बोरै ओंखारनायमोन ओंखारनायखौ दहाय लादियाना भिडिअ ओंखारनायखौ लाबानो जायोमोन ओंखारनायखौ भिडिअ लादिया थांनोसै दायो दहायनो जोङो एसेस मिक्सारखौ जानानै फैखांबाय आरोना ओमफ्राय मिक्सारखौ जानानै जोङो फैबाय बेयावहाय ओमफ्राय दायो जुस सुसखौ लोंनोसै आरोना थान्दानो दै दं माथो बेयाव थांनोसै जाहैनोसै दायो बारा भिडिअ सिडिअ लाबाय थाला गाबोन बेहा दाबसे जायगायाव थांनांसिगोन आरोना माने जेराव फरायो बेयाव थांसिगोन आरोना जायखारलांसिगोन गायत्रि जिया मोनफैबाय जों दा गोजौआव थांसै अबस्था गैला आथिं आखाइ सेन्देल जला जोबसिगोनसो खोमा आंनाथ' सेन्देलानो थांसै जाहैनोसै दायो जाहैनोसै